खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। SBI ATM आव सोनो फैनाय रांखौ लुथिनायनि दायाव अजय विश्वकर्माखौ दिसपुर पुलिसा हमनो हाबाय। थांनाय माखासे सान सिगां हिटाची कम्पानीनि मेनेजार अजय विश्वकर्माया SBI नि ATM आव रां सोनो फैनाय 4 कौटि रांखौ लुथिदोंमोन आरो बे रां लुथिनाय खामानियाव हिटाची कम्पानीनि माखासे मावथिफोराबो अजय विश्वकर्माखौ मदद होदोंमोन। नाथाय हिटाची कम्पानीनिनो माखासे मावथिफोरा बेनि हेंथायै दिसपुर पुलिस थानायाव एफआईआर होदोंमोन। बे एफआईआरनि सायाव बिथा खालामनानैनो दिसपुर पुलिसा अजय विश्वकर्माखौ गुवाहाटीनि नारेंगीनि बिरखुसिनिफ्राय हमनो हाबाय। बाक्सानि लोक्षी बाजाराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। अर खामनायजों गंथाम गलाफोरा सेवहांगार जाजोबदों। गिख्रंथाव अर खामनायजों दिनाव बसुमतारीनि साहा गला, क्रिस बसुमतारीनि प्लास्टिकनि चेयार टेबोलनि गला आरो सन्जीब कुमार ब्रह्मनि पुरबी डेयरी कम्पानीनि गाइखेर दोनथुमग्रा गलाया हरसेयावनो खामनानै हांगार जाजोबदों। सोरबा मेगन गोसानि खामानि जानो हागौ होननानै फोरमायथिदों गलादारफोरा। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि 8 रिंगासोआव गलाखौ बन्द खालामनानै थांदोंमोन। बेनि उनाव हरनि समाव 2 रिंगासो समाव गलानि खाथियाव थानाय सुबुंफोरा खौरां हरदों। खौरां मोननायनि उनाव गलासिम फैनायाव गासैखौबो खामजोबनाय नुफैदों होननानै फोरमायथिदों आरो बे अर खामनाय जाथायाव सोरबा मेगन गोसानि आखाइ थानो हागौनि सन्देह फोरमायथिदों बिथांमोनहा। मानोना मोनानि समाव मोब्लिब गैयामोन आरो इनभार्टारखौबो बन्द खालामनानै थांजोबदोंमोन, बेनिखायनो सर्ट सार्किट जानायनि जेबो लामा गैया। बेनि अनगायैबो साहा गलायाव अरा जोबनायावसो नांहैदों आरो जोबनायावसो गेस सिलिन्डार बेफ्रुदों, बेनिखायनो गेस सिलिन्डार बेफ्रुनायजोंबो गलाफ्रा खामनायनि जेबो लामा गैया। बेनिखायनो बे अर खामनाय जाथायाव सोरबा मेगन गोसानि आखाइ दं होननानै फोरमायथिदों आरो जाथायखौ लानानै पुलिस थानायाव एफआईआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों। फोरमायथिबावदोंदि बे अर खामनाय जाथायजों गंफा गलायाव फ्राय 6 लाख रांसोनि मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जादों। बिटिआर सोरखारनि ना फिसिग्रा बिफाना फिन बे बोसोरावबो गोख्रों जादों। थांनाय बोसोराव ना हमग्राफोरखौ हमनाय बायदि देग्लायबो दैमा दैसा बिलोफोराव ना हमनायखौ सेबदों बिटिआर सोरखारनि ना फिसिग्रा बिफाना। नोंथाङाबो ना लायनो थांदोंब्ला नोंथाङाबो सांग्रां जा, नङाब्ला नोंथांनि जेफोरा जब्द खालामजानायजों लोगोसे ना हमनायनि दायाव नोंथाङाबो 5,000 रांनि जुरिमाना होनांनायजों लोगोसे 6 दानसिम जोबथेसालिनि साजाबो मोननांनो हागौ। थिग बेबायदिनो बिटिआर सोरखारनि ना फिसिग्रा बिफाना दिप्लाय बिलोआव ना हमनायफोरखौ हमहैदों। ना हमग्रा जे, सेन बायदिफोरखौ जब्द खालामनायजों लोगोसे गोथां नाखौ दैयाव एंगारनानै हरफिनदों। बिटिआर सोरखारनि ना फिसिग्रा बिफाननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम फिसारि एक्टनि बायदिब्ला 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम नाफोरा बिदै दैनायनि सम। बेनिखायनो बेफोर समाव ना बिदै दैनाय समाव नाखौ हमोब्ला नानि फोलेर बांनाया खम जालांगोन। बेनिखायनो बेखौ नोजोर होनानै नानि रैखाथिनि थाखाय जाहाथे ना बिदै दैफुनाय समाव नाखौ रावबो हमा, बेनिखायनो बे राहाखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों आरो ना बिदै दैफुनाय समाव नाखौ जाहाथे हमा बेनि थाखाय सिगांनि समनिफ्रायनो बेनार बायदि सिथाबनानै सांग्रांथि होखानाय जादोंमोन। नाथाय बेखौ मानियालासे ना हमदों, बेनिखायनो बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाना जे, सेन बायदिखौ जब्द खालामदों आरो हमनाय गोथां नाफोरखौ दैयाव एंगार हरफिनदों होननानै फोरमायथिदों। उननि समाव हमजाबावोबा 5,000 रां जुरिमाना फोनांनायजों लोगोसे 6 दाननि जोबथेसालिनि साजाबो जानो हागौ होननानै फोरमायथिदों। बिटिआरआवबो रिमाल गिदिंनाय बारनि गोहोम। रिमाल गिदिंनाय बारनि गोहोमाव बिटिआरआवबो अखाजों लोगोसे बारहुंखा बारदों आरो खोरोमनाय मोफ्लामनाय सारअन्थाइ गावनाय जादों। गसाइगावनि मिरालतला गामियाव रबिन सरेननि न'आव सारअन्थाइ गावनायजों न'आ सेवहांगार जादों। न'आव थानाय गासैबो मुवा बेसादफोरानो खामनानै हांगार जाजोबदों। मोनानि 11:30 बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों आरो सारअन्थाइ गावनाय समाव न'नि बिगोमा रबिन सरेना न'आव गैयामोन, नाथाय बिथांनि बिमा, बिसि, फिसा गासै 7 सोद्रोमाफोरा न'आव दंमोन। बिथांमोननि खाफाला मोजां, सारअन्थाइ गावनायजों गासैबो सेवहांगार जाजोबदोंब्लाबो न'खरनि सोद्रोमाफोरा जेबो जायाखै होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय न' खामनायजों न'आव थानाय गोनां फोरमान बिलाइफोर जेरै आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड, BPL कार्ड, NRC बायदि गासैबो खामजोबदों। बेनि अनगायैबो फरायसाफोरनि बिजाब, सि जोम, माइरं,
दालि न'आव थानाय साइकेल गासैबो खामनानै सेवहांगार जाजोबदों होननानै फोरमायथिदों आरो दुखुथिया नखरा माबोरै सोलिगोन बेखौ लानानै जिंगासिनायखौबो फोरमायथिदों सारअन्थाइजों रबिन सरेननि न'आव अर नांनानै गासैबो सेवहांगार जानायखौ खौरां मोननायनि उनाव ओनसोलनि MLA जिरन बसुमतारी बिथाङा नुजाथिहैदों आरो जायनाखि रबिन सरेननि न'आव सारअन्थाइ गावनायजों न'आ गासैबो सिलिंखार जाजोब्बाय थानो थाखाय न' बां गैला बेनिखायनो थानो थाखाय प्लास्टिक आरो जानो थाखाय माइरं हैदों MLA जिरन बसुमतारी बिथाङा बेनि अनगायैबो क'क्राझार जिल्लानि दाब दाब जायगायावनो गिख्रंथाव बारहुंखा बारनायखौबो नुनो मोननाय जादों क'क्राझार जिल्लानिनो नायकगाव ओनसोलनि खाथि खाला गामिफोरजों लोगोसे दलमारा ओनसोलावबो गिख्रंथाव बारहुंखा बारदों जायजों दंफां लाइफां गय बिफां बायदिफोरा बायनायखौ नुनो मोननाय जादों रां थगायनानै जाग्रानि आंखाल गैया सुबुं माहारिनि गेजेराव गावखौ मन्थ्रिनि बियानैनि सिनायथि होनानै हानामजारि खालामनाय ट्रेन्सफार खालामनाय साख्रि होनाय बायदिनि मुङाव खौथि खौथि रां थगायनानै जाग्रा बिबेकानन्द टाइटखौ क'क्राझारनिफ्राय हमबाय दिसपुर पुलिसा गोलाव समनिफ्रायनो बिबेकानन्द टाइटखौ नागिरगासिनो दंमोन ओजोंहाय दुथाङा क'क्राझाराव थाखुमानानै दंफैयोमोन दा दिसपुर पुलिसा बिबेकानन्द टाइटखौ क'क्राझारनिफ्राय हमनो हाबाय फोरमायथिनाय बायदिब्ला दुथां बिबेकानन्द टाइटआ गावखौ आसामनि मन्थ्रि जगन महननि बियानैनि सिनायथि होनानै नंखाय पेड नंखाय सहि बाहायनानै सुबुंफोरनो साख्रि होनायनि मुङाव हानामजारि खालामनाय साख्रि ट्रेन्सफार खालामनायनि मुङाव खौथि खौथि रां जादोंमोन आरो खौथि खौथि रां जानानै गुवाहाटीनि नारेंगी जयानगर आजाराफोराव गोबां मार्केट कमप्लेक्सबो दंमोन दुथाङा सिगांनि समावबो बशिष्ठ पुलिसा बिबेकानन्द टाइटखौ एरेस्ट खालामखांबायमोन लाइसेन्स गैयै पिस्तल बाहायनायनि दायाव दुथांखौ एरेस्ट खालामदोंमोन फोरमायथिबावनाय बायदिब्ला दुथाङा गोबां सुबुंफोरनिफ्रायनो बायदि बायदि थगायनानै रां जाबोदोंमोन आरो रांखौ बिफिननाय समाव पिस्तल दिन्थिनानै बुथारनो थाखायबो हुमखि होयोमोन दुथाङा गावखौ मन्थ्रिनि बियानैनि नंखाय सिनायथि होनायजों लोगोसे गोजौ थाखोनि पुलिसजोंबो सोमोन्दो दं होननानै नंखायै थगायबोदोंमोन दुथाङा दा खारखुमानानै थानाय बिबेकानन्द टाइटखौ क'क्राझारनिफ्राय हमनो हाबाय चिरां जिल्ला प्रशासननिफ्राय सेक्सन 144 फोसावदों आइ दैमा नांगाल भाङा दैमा आरो चाम्पा दैमाजों लोगोसे बेफोर दैमानि दालायफोर अदेबानि दैमा दैसानि दैफोरा डेन्जार लेभेलनिफ्राय गोजौआव थांनो हागौ बेनिखायनो सेक्सन 144 फोसावदों चिरां जिल्लानि जिल्ला प्रशासना सेक्सन 144 नि बायदिब्ला ना हमनो मोना गनायथि गैयालासे प्राइभेट नाव जावनो मोननाय नङा गनायथि मोननाय दैफोराव नाव जावोब्लाबो मोनानि 5 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम नाव जावनो मोननाय नङा नाव जावोब्लाबो रैखाथिनि थाखाय लाइफ जेकेट बाहायनांगोन अखा बार बारनाय समाव नाव जावनो मोननाय नङा नांनायनि बारा सुबुं बा मुवा बेसाद दैखांनो मोननाय नङा बेनि अनगायैबो दैमानि जिंफोराव हा गिसिखानाय आरो लामा खुरखानायाव गसंनो बा थानो मोना बे दैज्लां बोथोराव अखा हाबाय थानायखौ नोजोर होनानैनो बे थांखिखौ फोसावदों चिरां जिल्लानि जिल्ला प्रशासना गावनि नखरनिनो 7-8 सोद्रोमाखौ बुथारदों सासे सुबुङा हरनि समाव उन्दुफुबाय थानाय समावनो गावनि बिमा गावनि बिसि बिदा बिबाजै आरो 7 उन्दै गथ'साफोर गासै 7-8 सोद्रोमाखौ हरसेयावनो बुथारदों आरो गावबो फासि नांनानै थैदों जाथायखौ खोनायोब्ला नों आरो आं जों बयबो गोजांस्रियाव मोनलायो नङासै नाथाय बेफोरबायदि जाथाय जानायखौ जों सम सम खोनानो मोनबोदों बांसिनै ड्राग्स जाग्राफोर आरो खर' मोजां नङैफोरानो बेबायदि गिख्रंथाव खामानिखौ मावो बे खेबाव नखरसेनिनो बा गावनि नखरनिनो 7-8 सोद्रोमाखौ हरसेयावनो रुवाजों दानथारदों दिनेश सेम मुंनि सासे सुबुङा बुथारजानाय उन्दै गथ'साफोरा 5 बोसोर 4 बोसोर आरो 1.5 बोसोर बैसोनिल'मोन फोरमायथिनाय बायदिब्ला दिनेश सेमनि खर'आ मोजां नङा फोरमायथिनाय बायदिब्ला गावनि नखरनिनो 7-8 सोद्रोमाफोरखौ बुथारखांनायनि उनाव न' खाथिनि सासे उन्दै गथ'सा जाय 10 बोसोर बैसोनि बेखौबो बुथारनो नाजादोंमोन उनाव बिबैया बेखौ नुसनहरनायाव दुथाङा खारलांदों आरो हाग्रायाव गाव फासि नांनानै थैहैदों फोरमायथिबावदोंदि खर' मोजां नङै दिनेश सेमआ थांनाय 7 सान सिगांसो जुलि जादोंमोन आरो जुलि जानायनि उननिफ्रायनो बिनि खर'आ बांसिनै गाज्रि जादोंमोन आरो बांसिनै खर' गाज्रि जानायनि थाखायनो बे खामानिखौ मावदों होननानै फोरमायथिदों मध्य प्रदेशनि चिन्दवाड़ा जिल्लायाव जानो मोन्दों बे जाथाया गोजोनथाव रादाब बङाइगावनि आइ हस्पिटालाव दिल्ली एम्सनि डक्टर प्रबीण बसुमतारीया फैगोन नोंथांमोनहाबो जुदि मेगननि जेंना जादोंब्ला बङाइगावनि आइ हस्पिटालाव थांनानै डक्टर प्रबीण बसुमतारीजों फाहामथाय लाजानो हागोन आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा खौरां लानो हास्थायदोंब्ला 6900949900 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन
नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल रेटिना, असिटि, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमलजि, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन। डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट। डक्टर पायल सिंगला, MBBS, MS आरो डक्टर मेघाली शर्मा, MBBS, MS, आइ स्पेशियलिस्ट अप्थालमलजि। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।